सिख्ला गोरलै देरफुनाय बियो फिसा फिसा ड्रेस गाननोसै हौवाफोर बरायनोसै बियो लाजिनो रोङैया साबसे हौवा फाग्ला खालामनो सानदों नोङो लाजिनो रोङै जानानैबो लाजिनो रोङा नोङो गुन्दिसो नों सासे बाजारि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर बे समावथ' नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै आरो बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर आथिखालनि नैबे दानि जुगावहाय दिनैनि दिनावहाय ट्रेन्डिं दायो सोलिगासिनो दङ नङाबा लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दङ फेसबुक नायब्लानो वाट्सएप नायब्लानो सोरनिबा इउटुब नायब्लानो माने कनजिताया फिन खेब भाइरेल जाबाय होननानै बुंनाय आरो नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों आरोना ओरैबायदि माने बिथांमोना मानि थाखायदि बेफोरबायदि गले गले बा सोरबाफोराबो बेफोरबायदि खालामनानै हगारना होयो माने गावसोरनि डलारनि थाखायसो खामायनो थाखाय बेफोरबायदि खालामफिनो नामा थ' जियानो जा लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो लादों गिबियावनो नोंथांमोननि सेराव फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनानै नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिलांना होग्रोनि बे भिडिअनि क्लिपजों नोंथांमोना गिबियावनो बुजि मोननानै लाग्रोबानो जाबाय आरोना लोगोफोर गांलाब थाखा फैसा दांनो लुबैनानै गिदिर गिदिर बिल्डिंआव उन्दुनो लुबैनानै गारि मथराव गाखो बेरायनो लुबैनानै गावनि फिसाय आरो गावनि गथ'खौ गारनानै खारग्रा हिनजावफोर नोंसोर बायदिया बै गिदिर गिदिर बिल्डिं गोनां मानसिफोरनि थाखाय गिदिर गिदिर गारि मथर गोनां मानसिफोरनि थाखाय थोबसे फुटबलजों समान गोनांथि समाव नोंजों गेलेगोन आरो गोनांथि गैयाब्ला नोंखौ जोगार हरगोन बोरै जाखो खनजिता माथो नोंना हौवा गोदाना बुजोबनाय नास्राय बादि आंखौ लानाया साबसिन मोना नोङो जाम्बि गाब्रबाय नोङो दाना थग्रोना देरहासिगोन बायदि मोनबाय आं नों जेनसिगोन ना दाना आं बारा खिन्थु नोंजों सापर्ट होलालै अमा बायदि हौवा लाबाय नोङो गोदान ये सेसलाय आं नोंजों खनजितानि बागै आं दाबो बिनि बागैनो बुंगोन गावहा माने रायजो मोजां जायासै आंनि संसारखौ मानो बिदि खालामदों बियो मेल्ला हौवा दं बेहा आंनि हौवाखौसो मोनदों नामा बिदि बमब्रायनो बियो साला नोंखौ दा बायदियाव मोननांगौबा साला आङो नोंनि खानायखौ दोंसे बुखुजोबगोन आङो साला आंनि संसारखौ बिदि दा खालाम आलाय सिलाय नोंहा मोजां जायाखैबा आंहा मोजां जानो सिमां दङ जानला मोनला दाखालाम नों आंखौहाय साला आगोलनो मिन्थिनानै बुंदों आङो बेखौहाय आंनि फिसायजों रायरायो नामा होननानै फन हरनानै बुंदों आङो नोंखौहाय नों बेवहाय बुंहरलायदों गाबलायलायनाय साला आं रायराया नोंनि फिसायजों आं फन रायराया होननानै दा नोंनि गाबलायलायनायनि खिथेरा मा जाखो दा मा नुखो आङो ससियेल मिडियायाव आं दा मा नुदों आं नोंखौ दा मा नुदों नों दा बायदियाव मोननांगौबा आङो दा नोंखौ मा खालामगोनथाय आङो साला खानाय थानाय बुखुजोबगोन आङो साला नोंनि मोखांखौ खुसेरजोबगोन आङो नोंखौ लाजिनो रोङा बे दासो सिख्ला गोरलै देरफुनाय बियो फिसा फिसा ड्रेस गाननोसै हौवाफोर बरायनोसै बियो लाजिनो रोङैया साबसे हौवा फाग्ला खालामनो सानदों नोङो लाजिनो रोङै हौवाखौ गाज्रि होना आङो थग्रोनखौहाय बेसो गाज्रिसिन लाजिनो रोङा बे साला सिख्ला गोरलै दासो देरफुनाय बियो फिसा सानैनि बिमा जालायनानै लाजिनो रोङा बियो ससियेल मिडियायाव ओंखारनो नालाय मोजां ओंखार गियान दंबा गियान गैयैसो नोङो सासे साला फिसा सानैनि बिमा जानानैबो लाजिनो रोङा नोङो गुन्दिसो नों सासे बाजारि मालायनि संसारखौ अरसुनानै होग्रा साला आरो आंनि फिसाखौहाय मानो भिडिअआव होफादों सोर भिडिअआव होफादों आंनि फिसाखौहाय बेसोरसो जादों दाया आंनि फिसाखौ जानला मोनला भिडिअआव दाहोफाखा आंबो लिंखायो बेखौहाय दाननोबा दानाबा साला जोंनि फिसाखौ जोंखौ गेजेराव लानानै दाहो आं होनांगौबा होगोन आरो आंनि फिसाखौ रावबो नागिरनानै आंनि फेसबुकाव नागिरनानै रावबो दाहोखा गुन्दि जादों बे साला लाजिनो रोङि अबहाय खारनांगौगोन सानदों बियो अबहाय खारनांगौ नोङो आंजों जेबो खालामनो हाया सानदों बियो फिसायाबो ओरैनो खुगाल' बेखौ जेबो खालामनो हाया बेखौ साला ओरैनो भिडिअल' होबाय थानोसै जेबो खालामनो हाया बेखौहाय ओरैबा नागिरनाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव जोंनि हिन्जाव माहारिफोरनिबो गोबांनियानो गोरोन्थि दङ गोबांनियानो मोजांबो दङ थ' ओरैबायदि माने जायफोरानोखि जोंनि बर' हिन्जाव माहारिफोरनि गेजेरावनो बांसिन खोनायो आं बेफोरबायदि भाइरेल जानायखौ बा सोरजोंबा खारबाय सोरबा हौवाजों लाइन मारिदो सोरजोंबा बबेबा हटेलाव बेफोरबायदि खालामदो होननाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेफोरखौ साननानै नोंथांमोना मोजांसो मोननानै खालामो ना माने गावसोरनि माने इन्जयमेन्टखौ लानो थाखायसो बेफोरबायदि खालामो ससियेल मिडियानि दारै बा सोरजोंबा हमजानायनि थाखाय नङा होमब्ला लोगोफोर थ' ओरैबायदि मोनसे लाजिथावना बाथ्रा जोंनि हारिनि समाजनि
जाथिनि मान सनमानफोरखौ नोंथांमोना माने दिनै नङा गाबोन एसे बारायलांगासिनो दं आरो लोगोफोर मान हानि होनाय बेफोरबायदि जालांनायफोरा जोंनि बर' समाजाव थाला आरोना लोगोफोर मा बुंबावगोन थारमाने आं बुंबाबो नोंथांमोना आंनि बाथ्राखौहाय फोथायनाय नङा ओंखायनो आं बयखौबो जे खावलायो नोंथांमोना गावबा गावनि गोसोखौहाय मोजां खालाम नोंसोर मोजांब्लासो जोंबो मोजां जानो हागोन आरो नोंसोर बयबो जुदि हामाब्लानो 100आव जुदि 1%ल' जुदि मोजांब्ला 100नि गेजेराव 99%आ जुदि गाज्रियाव फैफिनबाय थायोब्ला जों माबायदि जोंनि हारिखौ जोंनि माहारिखौ जोंनि समाजखौ जोंनि न'खरखौ जों माबायदि मोजां लामायाव माबायदि गोथों खालामनो हागोन आरोना लोगोफोर थ' जेनो जा बांद्राय बुङोब्लाबो गोरोन्थि जागोन मानो होनब्ला आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना बुजि मोनखानाय नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव जाय मानसिया नैफोरबायदि बाथ्राखौ लानानै नैफोरबायदि टपिकखौ लानानैहाय बाथ्राखौ बुङो बिथांमोननि बाथ्राया जेबो भेलुआनो थाया नालाय ओंखायनो जेनेबा आं बांद्राय बाथ्राखौ बुंलासै आथिखालनि जुगाव मानसिफ्रा भाइरेल सोदोब खोनाब्ला बांसिन नायनो मोजां मोनो बेखौसो जमनानै थानाय बायदि जाबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा फिन खेब बुंबावबाय आङो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव जुदि आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि आपडेट भिडिअखौहाय नायनो होननानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायनो हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनिहाय नटिफिकेसन फैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय